खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। रायजोफोर आङो नैबे सावगारिनिफ्रायनो भिडिअखौ जागायजेननाय जागोन। जोङो बेयावहाय हाग्रामा महिलारि सारखौहाय मोखां सोम सोम नुदों। बेनिखायनो आं सानदों बिथाङा बर' हारिनि साहित्य सभायावहाय मानो नुजाहैयाखै। दा जानो हागौ बिथांखौहाय स्पेसियेलि इनभाइटबो खालामाखै जानो हागौ खोमा, बेनिखायनो नुजाहैयाखै। नाथाय बे बर' हारिनि साहित्य सभायाथ' सोरनिबा सासे पलिटिकेल लिडारनि नङा रायजोफोर, आरो बे सभायाथ' गुबुन मोनसे पार्टिनि नङा रायजोफोर, बेथ' जेनेरेलिसो, नंगौना नङा? हारि धोरोम राव बासियालासे गावनि हारिनि जि आसार खान्थि बेखौ दिन्थिफुंनो थाखायसो बे सभाखौहाय खुंनाय जादों। आरो बेयावहाय गोबांथार गिदिर गिदिर मानसिफ्रा माखासे गुबुन गुबुन देशनिफ्राय एम्बासादरफोर फैदों, नोंथांमोना उनथिंजाय नायगासिनो दङ, नंगौना नङा रायजोफोर? बेनिखायनो आं बुंदों बेयावहाय स्पेसियेलि इनभाइट खालामलायनांगौनिबो गोनांथि गैया। जुदि नोंथाङा हारिखौ सानदोंब्ला, हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदोंब्ला बेफ्राव बाहागो लानाया गिदिर खोथा नङा रायजोफोर। बेयावहाय बिथाङाबो नुजाहैनांगौमोन, बिथाङाबो एसे सापर्ट खालामनांगौमोन होननानै आं सानदों। दिनै जोङो बिथांनि महर मुस्रिखौहाय जेब्लायबो साया साग्लोबनाय बायदि नुयो। जाहोना जाहैबाय बिथाङा बर' हारिखौनो मोजां मोना। दा बिथांनि साननाया मात्र गाज्रिनि थाखायल'। बेनिखायनो बिथाङा बर' हारिनि जथुम्माफोरावहाय नुजाहैनो गोसो गैया रायजोफोर। अब्ला माबोरै जानो बेबायदि दैदेनगिरिखौहाय मारै सापर्ट खालामनो नोंथांमोनाबो साननानै नायलाय। दिनै जोङो ओरै फारसेथिं बिश्वजित दैमारि सारखौ नुदों, बिथाङा जोबोद मिनि खुसि, बिथाङा जोबोद गोजोनै दङ। जों ओरै फारसेथिं बिश्वजित दैमारिनि गोसोखौ नायोब्ला BPF आव थानाय समावहाय बिथाङाबो दुखु दङमोन, बिहाबो साननाय दङमोन। हयथ' जानो हागौ बिश्वजित दैमारि सारखौहाय हाग्रामा महिलारि सारा गोसो बायदि खामानि मावनो थाखाय सुबिदा होआमोन, बिनि थाखायनो बिथाङा सिन्थायाव दङमोन। नाथाय दिनैहाय जोङो नुबाय बिथाङा जोबोद खुसियाव दङ। रायजो राजाफ्रा बिथांजों लोगोसे दङ, रायजो राजाफ्रा बिथांखौ मान होयो। बेनिखायनो बिथाङा रंजा बाजा, बिथाङा जेबो सिन्था गैया। दा जों फारसेथिं नायोब्ला हाग्रामा महिलारि सारा दिनैहाय रायजो राजाखौहाय अनदोंब्लाबो बिथाङा सायावसो अनफ्लांदों। बेनिखायनो बिथांखौहाय रायजो राजाया सापर्ट खालामाखै। आरो जुदि हाग्रामा महिलारि सारा बर' हारिखौहाय अनदोंमोनब्ला बिथाङा बर'नि जथुम्मायाव मानो नुजाहैया? जोङो खोनानो मोनदों बेयावहाय बड' साहित्य सभायाथ' जोबनानै थांबाय। दा बे साहित्य सभायावहाय गोबांथार गुबुन गुबुन देशनि एम्बासादरफ्रा बेयावहाय फैनानैहाय बर' राव सोलोंनो थाखाय, बर' रावखौहाय जौगाहोनो थाखाय, बर' रावनि सोमोन्दैहाय बिथांमोना बोसोन होलांबाय, नोंथांमोनाबो खोनाखादों। दा जों बेखौसो बुंनो नांगोन। दिनै जोङो मिथिं दावथिङावहाय जोङो नायोब्ला जोंनि बर'नि मोननैबो पार्टि, UPPLआनो जा BPF पार्टियानो जा, बिथांमोना मिथिं दावथिङावहाय गावनि बिमा रावखौहाय नागारनानैहाय गुबुन भाषाखौसो जोङो 100आवहाय 90% बाहायनाय नुनो मोनदों, नंगौना नङा रायजोफोर? नाथाय आं सानदों बे मिथिंफ्रावहाय जोंनि दैदेनगिरि लिडारफ्रा जुदि 100आवहाय 90%खौनो बर' बाहायोब्ला बियो साबसिन जागोन। 10%खौहाय नोंसोरो गुबुन भाषा रायज्लाय, नाथाय 90%खौहाय नोंसोरो बर' रावखौनो रायज्लायनानैहाय बर'नो बुजायनानै हो। आं बुङाखै दे बेयावहाय बर' भाषाल' रायज्लायनांगौ, गुबुन भाषाबो रायज्लायनाङा होननानै आं बुङाखै। नाथाय बेयावहाय नांथारै समावबो जे बिथांमोना गुबुन भाषाजोंसो राव रायज्लायो, अब्ला जोङो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रानो जुदि बेबायदि रायज्लायोब्ला अब्ला गुबुनखौ मारै बुजायगोन? आरो बर' राव सोलोंनायनि मेन गुदियानो जाहैबाय बिमा आरो बिफा। जुदि बिनि बिमाया, गथ'नि बिमाया गावखौनो मामि होननानै बुंनो फोरोङोब्ला बियो उनावबो बे थैजासिम मामिखौनो बुंखागोन। बिफाया गावखौ बाबा होननानै बुंनो फोरोङोब्ला बे बर'नि रावा बाबायानो नङा, जुदि बाबा होननो फोरोङोब्ला बियो थैजासिम बाबाखौनो बुंखागोन। बेनिखायनो मेन फोरोंनांगौ दायथ'आ जाहैबाय बिमा आरो बिफानि। बर'नि रावा बिमाखौ आइ होनो, बिफाखौहाय आफा होनो। दा बे रावखौहाय फोरोंनो नागारै गुबुन भाषासो फोरोङोब्लालाय बे गथ'आ जेब्लायबो बे गुबुन भाषाखौनो बुंखागोन, नंगौना नङा रायजोफोर? मामानि मिनिङा मा जायो? मामिनि मिनिङा मा जायो?
दा बेफोरखौहाय जोङो साननानै नायोब्ला एसे जोङो गोसोआवहाय दुखु मोनो रायजोफोर। दा बेनिखायनो आं बुंदों गावनि गथ'खौहाय जेब्लायबो गावनि बिमा रावजोंनो फोरों। बर' नालाय बर'खौनो फोरों। गुबुन भाषाखौ बियो देरनायनि उनाव रोंखागोन। जोनोमनिफ्राय लानानै खुगा बेखेवजेननायनिफ्राय लानानै जुदि नोङो गुबुन भाषाखौसो फोरोङोला बे मानसिया बे भाषाखौनो रायलायखागोन। देरनानैबो बियो नोंनि बर' रावखौसो दद' दादा जाहैबावगोन। मिथिबाय दा? बेनिखायनो आं बुंदों बिमा बिफानिसो दायित्थ'।